guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आङो मोनसे बिराद मोजां भिडिअ बानायदों मा मोजां भिडिअ माने टेक्लाखौ आं गारि फोरोंदोंमोन नालाय बियो सिगाङावनो रोंखायोमोन खिन्थु अट'मेटिकखौ रोङामोन आरो माने रोंखायोबाबो बिदि सालायबाय थानाय जायाना एसेबां आं कनफिडेन्ट गैयामोन आरोना स' बेखायनो आं सानबायखि आङो फोरोंनो होननानै बै समावनो फोरोंदोंमोन आरो आङो बै समनि फोरोंनाय भिडिअखौ आं दिनैहाय होबाय मानो होननानै बुङोब्ला दिनैहाय जोंखौहाय टेक्लाया शिलंनिफ्राय गुवाहाटीनिफ्राय शिलंसिम थ्रु गावनो सालायदों आरो फैनायावबो शिलंनिफ्राय गुवाहाटीसिम गावनो सालायबोदों स' बिराद कनफिडेन्ट जाबाय बिथाङा सालायनायावहाय एकदम रोंजोब्बाय आरो ओरैनोथ' सानसेयावनो रोंखादोंमोन स' बेखायनो माने फोरोंनायखौ देनाङालागै गोसोआव थानाय नङाना लेभेल देखायगोन बिनि थाखायनो आं माने बे भिडिअखौ होनानै दोननोसै आरोना इउटुबाव ओंखायनो देनां जुदि आंखौ अनाबा नायनो बानाय देखायोबा होमबाना आं बे भिडिअखौ देखायनानै आंबो लेभेल देखायनो हागोन नालाय आंसो फोरोंदोंमोन होननानै बेखायनो आङो बे भिडिअखौ दोननानै होनोसै आरोना स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो Wah, video berapa ada? बिराद सालायनो गोरों जाबाय बिथाङा गोदो सालायनानै जोंहा बाबानि गारिखौ पुरा माबायाव दलङावहा आधा सोना होदोंमोन आं भिडिअ लानो बावगारदोंमोन पुरा गारि सालायनायाव गाखोगासिनो गाइस जोङो नै आरो सेकेन्ड लार्नार एबार नेक्स्टआव बिथाङा सालायगोन बिथिंबो सालायगोन आरो टिचारा जाबाय आं गाइस आं गुरु दक्षिणा होनांगोन गुरु दक्षिणा होआबा बिथांमोननि सालायनाया मोजां जानाय नङा ओंखायनो आसा खालामो आं थाबैनो गुरु दक्षिणा मोनगोन होगोन नाङा होनांगोन दे होनांगोन मान 3टा बाजियाव सिखारनानै गाइस आं बिसोरखौ गारि फोरोंदों आंखौ गोसोआव लाखिनांगोन बिसोरो आंखौ गोसोआव लाखिनांगोन बिसोरो दिनै फार्स्ट डेआवनो बिथाङा बिराद कनफिडेन्टलि गारि सालायनो हादों बिथाङा होनदोंमोन जे ड्राइभिं स्कुलाव एडमिसन लानो आं होनदों आं थानायाव गाइस मानो ड्राइभिं स्कुलाव थांलायनो नङाबा आरो नोंथांमोनाव जुदि सोरबाबा गारि सोलोंनो गोसोबा गुवाहाटीनिबा बा गुवाहाटी नङाबाबो गुवाहाटीयाव थाफैनानै आंजों सोलोंफानो हागोन खिन्थु फिस थागोन दे नैबे थागोन बेखौ अनलि फनावल' होनगोन आं दा होना बेसेबांखिनि लागोन स' नोंथाङा माबोरै मोनदों दा लेफ्ट साइड माबा राइट साइडथिं लादो इन्डिकेटर होदो मालायनि लाइनथिं फैनाङा जेब्लाबो इन्डिकेटर होबा राइटथिं थांबा राइटथिं लगाल' फिदिनाङा फर एग्जाम्पल आइ एम टिचिं हिम रिभार्स मोजां नाय ओइलाय इयावनो नुखायोना मानो उनथिं नाहरनो दे बांद्राय लांबो एसे लांबो जाबाय स्पर्ट्सआवसो लांद्रायोहाय थुदो भेरि गुड गो स्ट्रेट यस इयावनो नुखायो नालाय प्रब्लेम गैया जाबायलै जायाखै मोजां सोलोंगौ Rene, biar sama ni ya. Biar saya slow. Speed breaker dong. Nasi imbana zamping saya. Bujibai, smooth. Chalo, sudah. He is now better driver. माबाखौ होलाय इन्डिकेटरखौ होलाय लेफ्ट साइडनिखौ लेफ्ट साइड राइट साइडखौसो होगासिनो माथो माबाखौनो थांनांगौ राइटआव लालाय बेफोरसो स्लाइड दे नोंनि मेनटेन मथे सालाय मिथिबाय He's now perfect driver. A little bit confused still there, but he is fully trying to improve his driving skill. And now guys, busy roads are happening here. Little Flower School there, and he is perfectly driving here. And I am the teacher, and he is my student. Not only one student. I have so many students, but today I have 3 students.
So now you can take left. बे गारि सोलोंनाय टाइमा सिगांनिनोमोन आरो ओमफ्राय दानाथ' टेक्लाया पारफेक्ट जाबाय सानसेयावनो रोंखादों बियो ओमफ्राय नै दिनैहाय जोङो गोबावनि उनावहाय न'आव थांनो नागिरदों आं ड्रागन फ्रुटसो जागोन नालाय टेक्लाया बैयाव लायबाय ओमफ्राय नैबेयावहाय थाइजौखौ लाबाय थाइजौखौ आं थाव फुननानै फैदो सेलेक्टफ्रा नायलाय हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय नै दिनैहाय गोबावनि उनावहाय न'आव थांगोन नोंथांमोननो आङो मेवाइ जानायनि भिडिअखौसो होग्रोदों खिन्थु बियो बे थांखालिनिमोन आरो बेखौ होनो बावगारदोंमोन आं बेखायनो दिनै होनोसै नोंथांमोननो दिन्थिनोसै आरोना स' नोंथांमोनहा जुदि नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै चलो लानानै ओंखारबाय ओइ र' बदमास थाइजौ लाबोबाय गोबावनि उनाव न'आव फैनाय लोगो लोगोनो नै बेखौ हाखांबाय ओमफ्राय बेखौ मुझे मत दिखाव बुंनायनि जाहोनानो जाहैबाय आङो मेकआप खालामाखै ओमफ्राय आंथ' कम्फर्टेबल उइदाउट मेकआप नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय ओमफ्रायहाय बे मिम्स माबा माबि भिडिअ ट्रल भिडिअ बानायोना बिदिफोरखौसो बायो आरोना बेनि थाखायनो आं दिन्थिजानो बायो माने सिरियै सान्थि थानायावहाय बिराद दिगदार मोनग्रा जायो माने बिदि मिम्स माबा माबि बांद्राय हारला जाबा बेनि थाखायनो आं दिन्थिनाङा होनना बुंदोंमोन आरो ओमफ्राय थाव फोननानै दङ आं नै खानायावहाय आदिबासि हेयार अइला बेखौहाय फोनदों बेनि थाखायनो आङो दिनै लोबखानांगौ होननानै डाइरेक्ट माने खानायखौ खानानै फैबाय आरो दायो जोङो थाइजौ आरो ड्रागनखौ जानानै लाग्रोनोसै ओमफ्राय नोंथांमोनहा नुदों जोंहानि किटचेना दाबो ओंखाराखै एक्सुवेलि जोंहा बाबा आं आदा जिखुनु जोंहा गासैबो न'नि मानसि मिलायनानै न'खौ जा एसे हायो लुदो ओमफ्रायहाय बेयावहाय मा जादों बाबायाथ' होजोबनो हाया गावनि फैसाखौ टेक्लानो फरायनायावबो नांगोन नालाय फरायनायाव बिराद फैसा नांगोन टेक्लायानो जाजोबो होनजायो बाबानि फैसाखौ ओमफ्राय आंथ' लाला आं आफ्टार ग्रेजुवेसन न'निफ्राय फैसा थाइसेबो लाखाया मानो होननानै बुंबा आं बे टाइमनिफ्रायनो खामायखाबायमोन नालाय फिल्मावनो जा जियावनो जा एसे एनै मोनो जिहेथु स्पन्सारफोरावबो ओमफ्रायहाय आंहा मोनसे बेमार गिदिर जादों बेनो जाहैबाय बेरायनायनि बेराम खालि बेरायनो लुगैयो आङो बिराद मोजां मोनो बेरायनानै आरो बेरायनायाव फरेनफोराव थांबाथ' नोंथांमोनहा मिथिखायो बेसे फैसा खरस जायो आरो फरेनावल' नङा ओरैनो जेखि जाया जायगायाव थांबाबो बहुत खरसा जायो बेखायनो बे बेरामखौ सोखाग्रोनांगोन अब्लासो जोंहा न'आव ओंखारसिगोन ओंखाम संग्राया दं दे जा सालायखौ नायनो ओमफ्राय रजाखौथ' नाङा र' हेन्डसाम नुदों हाय होनना बुंहरसना हाय होननानै बुंहर जाथ'फ्ला न'खर लोगो जाजोब्बाय मालाय नांथां इसे जानो दुगैदां देथारथारनो गोलोमदैया गगोन साइकेल सालायनानै नांथागोन दुस्तुआ गासैबो गरमाव बाहेराव जनानै जागासिनो नै दानि खान्थाला हनै बिराद बियो 2 बोसोर 3 बोसोरावनो थायखांदो नामा न' हा होमबाबोले दसेनो थायनाय बेसा मोनो ओइ लेरना अ बाजै फैबा गैयामोन मबिनिया जा आब'लाहानि बिखुमजो फैदो गोथाव ना गोदै गोदै ना आइ नै दायो न'आव मोनफैखांनानैहाय आमथिसुवानि थाखाय फुजा होगोन नालाय जयग' होगोन जोंहा बेनि थाखायनो आङो फिथाइ सामथाइखौ एसे हानानै लानोसै बेलेगफोरा बेलेग खामानियाव मुखुबथार आङो एसे इजि खामानिखौ नायनानै लाखायो नालाय जेब्लाबो बेखायनो फिथाइ सामथाइ हानायखौनो लाबाय आरो खामानिखौ
नै दायो गासैबो जोंहा फुजाखौ होबाय आं बिराद गोबाव जाबायमोन न'आव थाङिया बहुत गोबाव माने आङो 1 मान्थावनो खेबथाम खेब्रैसो थांखायो ओमफ्राय एबारै मास मोनसे 1.5 माससो जाबायमोन नामाथाय न'आव थाङिया माने आं गहपुरावबो थांबायना शुटिंआवहाय बेनि थाखायनो ओमफ्राय नै लावदुम लाहाथ' बाथौ नालाय ओमफ्राय जोंहा ब्रह्म लावदुम लाहा होमबाबो न'आवबो जयग' होखायोनो आरो बेखायनो बियो बिराद मोजां मोनो जयग' होनायावहाय थाफानो ज'नो फुजा होनो नै गाइस होखांबाय ओरैबायदि मोजां उखुन्दै खुबाय नै माने बे उखुन्दै खुनायजोंहाय मेगनाबो जेबो जाया बिराद मोजां